नै लोगोफोर जोंना सासे नायलाय मा खालामगासिनो इयो हारसिंनो नै सोरजोंबा भिडिअ कल रायलायगासिनो आरो खोमायाव मा दंबावो नायलाय थैस मा खालामदोंलाय आरो बेफोर मा बुस्थु ए मा सावला बावला मानसिलै बेलाय बुरबुखौ होलै हो खेमसे लाबोलै खेमसे थैस बाजाराव थामालायनानै दख'ना गानहोनानै फिदिंनांगौ स्कुवाडखौ बागुरुम्बा मोसानांगौ बागुरुम्बा सोरखौ नोंखौ खेमसे लाबोलै खेमसे आया मा सावला बावलाब्रा मानसियालाय सावला बावला माने बाजाराव थामालायनानै फिदिंनांगौ स्कुवाडखौ लोंनानै सावला बावला जाबाय नामाब्रा मानसियालाय नै क्वार्टार गंसे दांखांबाय नों हारसिं दाङाब्ला बेबायदिया जेबो नङाबा हाब ओरैबायदि लोंनो हाथारो नोङो बुरबुगा आंनियाव थाब्लाबो आंनि हिनजावखौ सेनो नागिरबाय थायो मोसानि बारियाव फैनानै मोसाजोंनो नांनो नागिरदों मासे बुरबुगलै नोङो थख्लायजागोन नों आंजों बथलजों थैस बे सिसा बथला जेबो जाया बियो गेग्रेबोसो लोंनायाबो माजों लोंदों नालाय केरेला आलु माबा बानलु सिब्र थैस मिरामिसब्रा मिरामिस बेखौ बेदर गैया नोंहा दिनै आं मिरामिसब्रा दिनै बेदर जानो मोना आङो दिनै सानदे ना गोखाजों नै बेखौ हायालै हामा बेफोरबायदि लोंनो ओमफ्राय आङो मिरामिस ओंखाम ओंख्रि संदों मानसिया दालिया खामखो ना माखोब्रा नै नायदो दालिया खामखो ना माखो बुस्थुआ आं दिनै सानदे ना दिनै सानदेआव आं मिरामिस नाय ओंख्रिया खामबाय खोमादां ए लों बावलायलांबाय नामा मानसियालाय बथलाबो खालि जाबाय नांबावगौ एसे ए मानसिया सिखारलायनो हागोन हालाब्रा बेलाय गोरासो देलाय मा ओंख्रि संदों नायनि आं दिनै मिरामिस आयु गैलालै आयो बे ओंख्रिबावनालै नायलाय बिनि ओंख्रि संनाया मा बेलाय दालि आलु फाजा ना मा जाखो ए संग्रा नंगौना बेलाय लोंनानै बिराद गोथाव जागोन नामा बेलाय नोंनि ओंख्रिया बाब हो जाया आंनि दालि ओंख्रिखौ जागोन बियो 25 बारसो गोसोखांनांगोन मिथिबाय ओरैबायदि आरोना ओरैबायदि गोथाव रायलायनायाथ' सोरजों रायलायगासिनो बेलाय आंजोंनो रायलायदों सोरजोंबा भिडिअ कलाव देखायगासिनो मानसिया नोंसोर नुनो मोननाय नङा मानो होनोब्ला आंना मुकेश आम्बानिनिसो सिरि नामा मानसियालाय दे लोंबाय था नोंहा